जोङो दिमाजुलि गामिनि बाखिन्दा रेभिनिउ दिमाजुलि गामिनि बाखिन्दा बेजों लोगोसे जोंनि बे रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै दिनै लोब लोब फैनानै बे दलंखौ जोङो रायजोयैनो फाहामदों जोंनो खुनु मन्त्रि एमएलए एमसिएलए जोंनो खुनु फैसानि अनसुंथाइ जोंनो मददबो होआखै जों निजेनो रायजोआनो बेखौ ओंखार फाहामबाय थायो दा बेनि थाखाय बे जोंहा बे लामाया जोंनि थाखाय बिराद माने गोनांथार मानो होनबा जोंनो ब्रिज जानांगौ दिनै जोङो बे दलङा दिनै मास मोननै मोनथामजों फाहामबाय थानांगौ औवानि दलं नालाय दसेनो सेवलाङो दसेनो बायलाङो बेनि उनाव जोङो दिनै सात्रफोर दङ उन्दै उन्दै गथ' माखाया स्कुलाव थांलाय फैलाय खालामो दिनै बिराद उसुबिदायाव गोलैयो आरोखि बे दलंनि थाखाय खिन्थु बेजों ओमफ्राय ओरैहायनि जोङो बे गामिनि रायजोफ्रा गासिबो आबादारि जोङो मा मावो थालिर खेथि मावो लेबु खेथि मावो हालदै खेथि मावो थारुन खेथि मावो माइ आबाद मावो बेयो लांलाय लाबोलायाव जोंहा बिराद उसुबिदा जायो दा जों गारि मटर फैया जोङो बिराद माने समाव जोंनि आबादा माने सेवना थांनांगौबो जाहैयो गारि मटर मोनियाव दा जोङो आबादफोरखौ साप्लाय हरनो थाखाय दा जोङो लामा नांगौ जोंनो दा लामाखौ सरकारा दिनै जों माने होनायनि खुनु थिरांथाखौनो लाया दा खोथा जोङो सिगांनि सरकारखौबो नुबोबाय 17 बोसोर बिथांमोना हाखन खालामलांबाय बिथांमोना दिनै जोंनि बे ब्रिजखौ दि नांगौ बे ब्रिजखौबो बिथांमोना माथा मारि दिया खिन्थु जोंदि बिदिनो बेसेबां पिसफोरा जानानै थाबावनो रायजोआ ओरैबायदि जोंखौ हाग्रानि मानसि जुनारजोंसो रुजुना दोनो आरोखि माने जाहाथे बे जायगायाव बे माने जौगानायनि थाखाय माबाखौनो लाबोआ आरोखि लाइनखौनो लाबोआ जोंदि जौगानो लुबैयो मानसि हारि जानानै जोंनि गथ' गथायाबो दिनै डाक्टर एमबिबिएस जानो लुबैयो दिनै इन्जिनियार जानो लुबैयो दिनै बायदिसिना एमए बिए एमएससि बिएससि जानो लुबैयो दिनै दा जोङो बे दलंनि थाखाय दा जोंनि स्कुलाव थांना समाव दलं बायनानै थायोब्ला स्कुलाव थांनो हाया दिनै जथा गाननानै थांनांगौ जायो स्कुलाव दिनै बेयावबो जों थांनो हाया दिनै बिदिब्ला जोङो फिसफोरा जानानै थानाय उद्देश्यआ बे लाइनावनो फैनो दा गथिखे जोंखौ जोंनि एमसिएलए जों मानास सेरफां समस्तिनि एमसिएलए बा इएम बिथाङाबो दिनै होगोन होनदों खिन्थु दासिमबो गैया जोंखौ सिगाङावनो कालि फुजानि सिगाङावनो बुंबाय माने इन्जिनियार लाबोनायखौ प्लेन स्टेटमेन्ट खालामगोन मागोन सार्भे खालामगोन होनना बुंबाय बिथाङा दिनैसिमबो लाबोनो हायाखै आरो बिनि गेजेराव एमएलएआ दा अजय रय बिथाङाबो दिनै बे जायगायाव आगान होफैयाखै दाबो दा जोंनि आरो धरल' एमपि बिथां जोंखौ 5 नं क'क्राझार समस्ति लकसभा माबायाव गोलैयो दा बिथाङाबो नब सरनायाबो जोंनाव आगान होफैयाखै दा गथिखे जोंनियाव रावबो माने गेदेर गोलाव मानसि फैया जों एसेबां बेयाव रायजो जाना दं एसेबां आबादारि मानसि जोङो धरिल' बेयाव जोङो 4-5 गाहाम गामि दङ दा जों बे गामिया ओरैबायदि खस्थ' भुगिनांगौ दा जोङो रायजोयैनो ओंखारनानै दा जोङो बे खामानिखौ मावनांगौ जाहैदों दा जोंखौ रावबो नायफिनाखै आं सरकारखौ खावलायहरो दानि गोदान सरकारा जोंखौ रायजोखौ अननानै बे जोंनि बे दा औवाजों बानायबाय थानाय दलंखौ माने ब्रिज खालामना होफैयो जोंनो माने जोंनि थांलाय फैलाय जातायातखौ मोजां खालामनो थाखाय बा थांलाय फैलायनि हान्था मेलाखौ मोजां खालामनो थाखाय जोंखौ थांना थानायनि सुबिदाखौ होनो थाखाय बिथांमोनहा बे ब्रिजखौ बानायना फैनांगौ आं बेखौ जोंहा प्रमद बर' सार सिएम सारनिसिमबो चिफ सारनिसिमबो आङो बेखौ माने खावलायहरनाय जाहैबाय बिथाङा जोंहा चिफ सारा प्रमद बर'आ बेखौ जाहाथे जोंनि बे चेनेलजों नायनानै नुस'नोब्ला जोंखौ जाहाथे मेगन बेखेवहरनानै जोंनि बे गथ' गथाय रायजो राजा बोराय बुरै बेमार आजार जानाय मानसिफोरा दिनै आलानियाव गोलैना दं खेथियकफ्रा आलानियाव गोलैना दं थांलाय फैलायनि हान्था मेलाखौ जुदि जोंखौ मोजां खालामना होयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगोन जोंनि प्रमद बर' सारनिसिम आरोखि गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 690-1253-728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।